मा होनना बुं खानाय हेबनायखौ मा होनना बुं नोंसोरनि ओरैनो मेकआप खालामनायाव मा होनो बेखौ मा खालामनाय नोंहा खानाय हेबनाय काफी सालों से गाने नहीं लौट आया I'm back सबकी सांसों में समाया I'm back मैं तबन के लव छाया I'm back लानो आवगायलाय जेराव जोंहा मेकआप मेन बिथाङा मेंलायबाय नामा जोंना मावजियाबो जोंना माबाखौ शुटिं नायनो फैदो बिथां मावजिनि मुङा मा मुंबा र' लाग्रोनाय एसे मिमि बुथुमना होमबा जाथ'वाखै होमबा ना देलायनाया नांलायला दसे उनाव देलायदो नोंथां केमेरामेन ओमफ्राय नै बिथांमोना सासे केमेरा हेल्पार आरो नै बिथाङा जोंना रेजु एक्ट्रेसनि माबा जाहैबाय गिबि आखाइ हमगिरि ना मा होनो साखा फिदिंग्रा ड्राइभार जोंहा बियो रेजु एक्ट्रेसनि माने देलायहोग्रा माबा दख'ना गानहोग्रा नानि ओमफ्राय दै गांदो होमबा ना रेजु लोंनो नायाखैनो दा नायदावनो हालाना आङो मोजां नुवा होनदो माबाखौ रादेनानै दै लोंदे आं दा मेकआपमेन दैया गोदै ना गोफा मेकआपमेना सानैखा जोंना नै जोंना प्रियंकारानि निजोरा बाला दैमारि बसुमतारी ओमफ्राय जोंना नैयो रेजुनिनो आरोना गारिया बिफाया माबा बायना होदो जाहैबाय गाबबाय थानायनि मा रेजुना इउटुब चेनेलनि नामखौ मा दोननो होन्दोंमोनलाय गोदानै RSM Production RSM R माने रेजु S माने सरगियारि M माने माइनाव ओमफ्राय प्रडाक्सन जाहैबाय ना प्रडाक्सन जाहैबाय आरो ना प्रडाक्ट माने इयो खिरनबाय थागोन आरो आंना नामा मोनथाम सार्टिफिकेटनिया जाहैबाय रेजु सरगियारि ओरैनो गाबज्रिनाया रिजुमनि एमाव माइनावबो थाबावबाय राजाजों अनसायजानाय नामा जाहैबाय माइनाव माइनाव आंलाय माइनाव बर' नमा ओरै भाबिदोंमोन माने आदसा RSM प्रडाक्सन ओरै जाहैगोन आरो ना जायखिजाया RSMS ना माबोरै होनदों बावलायलांबाय आं दै RSM प्रडाक्सन ब्लग नायग्रोदो आरो बेनि इउटुब चेनेलाव थांनानै साबस्क्राइब खालामदो लाइक बानायदो आरो शेयार खालामदो मिउजिक भिडिअ बानायनाय जागोन नै बैसागोनि सानथामनि उनाव मेकआप मेना डेन्जारखा दै गंगार भुटाननिफ्राय लाबोदो बर' रोंबाय रोंनायालाय नेयो आरो बर' रोंबाय हाबा जाथ'वाखैना मेकआप मेना जोंहा नै जोंना एक्टरा गानस्लायबाय गामसाखौ एबार गामसानि दंना बैसागोनि जोंना लकेसन हिसाबै मानास भैयापारा रेन्ज अफिस मोजां लकेसन दं गार्डेन दं ओमफ्राय पार्क जाहैबाय नै माखाया मानास गोसो जायोबा नायनायजों लोगोसे शुट खालामनोबो सोरबा प्लेस माबानो हायो होनना बुं खानाय हेबनायखौ मा होनना बुं नोंसोरनि ओरैनो मेकआप खालामनायाव मा होनो बेखौ मा खालामनाय नोंहा खानाय हेबनायथ' मा मोजां माबा मोनसे बाथ्रा बुंबाय बायदि मोनदां
गोबोरखिया माने माबाथिं थायोलै आगदा ओरै आगदानिखौ टेप अयखौ अयजोनिखौ टेप ओरै गोलाव बानाय ना गोजौद्राय नङा मानसिया ना गामसाया आंनि सिना फिसाद्राय जाबाय आरो मानसि गाहायनि नालाय नै केमेरामेन बिथांमोना केमेराखौ रेडि खालामबाय दं ओमफ्राय नै जा सासे ब्लगार बेयो जाहैबाय माने बड' मामोनलाय ब्लगनि नामा लाकि बड' ब्लग लाकि बड' ब्लगाव थांनानै बिथांमोनखौ लोगो मोनगोन जोंहा बिथाङानो लाकि बड' ब्लगनि माने डेन्जारमेन मार हेन्डसामखा बर' बायदि नुवा आरोना